खुलुमबाय। बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन। दिनै 30 अक्ट'बर 2020 शुक्रबार खालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लानानै फैदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायथिनो लादों मेष राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोआव गोजोननाय गैयै जागोन। गोसोखौ गोबां गुलुं गुजुं मोनगोन। देहाया मोजां थानाय नङा। सोरनिबा सायाव रागा जोंफ्लांगोन। रांखावरियाव मोजां नङा, खहा जानो हागौ। बेफार फालांगियाव मोजां नङा, गुबुना खहा खालामनो नाजागोन। न'खराव अनलायनाय फैगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हानाय नङा। साननायफोरा फेलें जागोन। माबा मोनसे गोरोन्थि मावफ्लांनानै गोसोआव उनदाहा फैगोन। वृष राशि। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोखौ जोबोर आला खाला मोनगोन। साननायफोरा देबोरनांगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन। समाजाव मान मोनगोन। न'खराव सोरबा आलासि फैनो हागौ। रांखावरियाव मोजां, अब्लाबो नाङा फाङा खरसाया बांगोन। बेफार फालांगियाव मोजां। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। गोसोखौ गोबां रमान्टिक मोनगोन। मिथुन राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हानानै गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। धोरोमारि बिथिङाव गोसो दुंखांगोन। बबेबा मन्दिर एबा फोरबोफोराव बाहागो लानो खाबु मोनगोन। रांखावरियाव जोबोर मोजां। बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोनगोन। न'खराव अनलायनाय फैगोन। समाजाव मान मोनगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनो हागोन। बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन। गोसोनि साननायफोरा जाफुंगोन। कर्कट राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोआव गोबां गोजोननाय फैगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन। रांखावरियाव जोबोर मोजां। बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोननो हागोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। गुबुननि हेफाजाब मोनगोन। गुबुननि गोसोखौ बोनो हागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंगोन आरो मोजां मान सनमान मोननो हागोन। सिंह राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। बहाबा दावबायहैनो खाबु मोनगोन। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। गोसोनि साननायफोरा जाफुंगोन। रांखावरियाव मोजां। बेफार फालांगियावबो मोजां होनजायो। न'खराव अनलायनाय फैगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। मोजां खामानि मावनो हानानै समाजाव गोबां मान मोनगोन। बयजोंबो अनसायजागोन। कन्या राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। रांखावरियाव जोबोर मोजां। बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोनगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। गोबां खामानियाव मुखुब थागोन। समाजाव मान मोनगोन। आबादारिफोरा मोजां फिथाइ मोननो हागोन। गोसोनि साननायफोरा जाफुंगोन। तुला राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। मोनफ्रोमबो बिथिङाव सांग्रांथि बांगोन। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। गोसोनि साननाया जाफुंगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। रांखावरियाव मोजां। मोननो गोनां धोनखौ मोननो हागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। समाजाव मान मोनगोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। लोगोफोरनि हेफाजाब मोनगोन। गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन। वृश्चिक राशि। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। समाजाव लोगो लेवा बांगोन। गोसोआ उसुखुथु जागोन। मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो हागोन। समाजाव मान मोनगोन। न'खराव अनलायनाय फैगोन। रांखावरियाव मोजां। बेफार फालांगियावबो मोजां होनजायो। देहाया मोजाङै थागोन। अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। गुबुननि गोसोखौ बोनो हागोन। गोसोनि लुबैनाया बांगोन। लोगोफोरजों गोरोबनो रोंगोन। धनु राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोआव गोबां गोजोननाय फैगोन। गोसोआव बोलो बांगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। गोसोनि साननायफोरा जाफुंगोन। रांखावरियाव मोजां। बेफार फालांगियावबो मोजां। समाजाव मान मोनगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। न'खराव अनलायनाय फैगोन। जायखि खामानि मावा मानो खामानिखौ मोजाङैनो मावफुंनो हागोन। मकर राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। रांखावरियाव जोबोर मोजां। मोननो गोनां धोनखौ मोननो हागोन। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। सोरबा लोगोनि हेफाजाब आरो अननाय मोनगोन।
लाइमोनफोरनि गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन। कुम्भ राशि दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोखौ जोबोर गुलाय-गुजाय मोनगोन। साननायफोरा देबारनांगोन। गोसोआव जिंगाया बांगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो गोब्राब जागोन। गोसोनि बोलोआ लोरबां जागोन। समाजाव अदेबानि मान मोनगोन। लोगोफोरनि अनसायनाय मोनगोन। गोबां मुंदांखा सुबुंजों लोगो मोनलायगोन। रांखावरियाव बारा मोजां नङा। देहाया मोजाङै थागोन। नखराव अनलायनाय फैगोन। गुबुननि थाखाय जेंनायाव गोग्लैनो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। राशि दिनैनि साना बारा मोजां नङा। सोरबा आंगो लोगोजों एना-एनि जानो हागौ। गोसोआव जोबोर गुलुं-गुजुं साननाय फैगोन। देहाया मोजाङै थागोन। रांखावरियाव मोजां। मोननो गोनां धोनखौ मोननो हागोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। नखराव अनलायनाय फैगोन। बहानिफ्रायबा गाज्रि खौरां मोनगोन। सोरबा सुथुरा गाज्रि नोजोर होखोमागोन। सांग्रां थानाया गाहाम। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो। एसेनोसै। गोजोन्थों।